हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान लग इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय नै दिनै 10 तारिख नभेम्बर 2023 दा जोंहा मोनसे दाखालिनिफ्रायनो 1 तारिखनिफ्रायनो खेल महरम जादोंमोन नै दिनै फैनानै नै दा आसाम सांस्कृतिक महासंग्राम जानानै फैलायबाय बेनो जाहैबाय कालचारनि दा दिनैहाय जोंना मोसानाय आरो मेथाइ खननाय बादायनाय दं बेनो जाहैबाय आसाम सरकारजों खुंजानाय दा बिदिब्ला नोंथांमोन नायलांदो जोंनि बे आश्राबारि VCDC नि सिङाव थानाय आश्राबारि एरियानि सिङाव थानाय बादायलायनायाव माबायदि जायो दा बिदिब्ला थ'दो नायलांदो एक्चुअली कम्पिटिशन बेनि थाखाय बाहागो लानायनि मोनसे जायगा जेरावहाय बाहागो लायोब्ला गावनि रोंनायखौ देखायनो हायो आरो बे रोंनायखौ सिनायनो जे बियो रोंगौ साना रोंगौ माबा मोजां माबा मोनसे टेलेन्ट दं होननानै बेखौ सिनायथि मोनसे बेयावहाय बाहागो लानानै प्राइज मोननाया उद्देश्य नङा बेहाय बाहागो लानायनि उद्देश्यआ जाहैबाय गावनि रोंनायखौ मोनसे उचित जायगायावहाय थांनानै जाज हिसाबै बिथांमोनखौहाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय नमिनेट खालामनानै बिसोरखौ सिलेक्ट खालामनानै बिसोरखौहाय हरदों बिथांमोनहा नुगौमोन जे खन्नाया जामारदोंना जामाराखै मोसानाया जामारदोंना जामाराखै जादोंबा माबायदि जादों जायाखैबा बेखौ माबायदि जानो हागोन बेखौ थारमाने जोङो मोनथिलायगौमोन बेयो थारमाने सिम्पलि स्कुलावहाय मोनसे फांसन जादों जानानै जोब्बाय बेबायदि नङा दा बेवहाय जायोब्ला नेक्स्ट लेभेलाव बेखौहाय जों फाथायहरनायनि बेबस्था खालामनांगौ स्कुलखौ जोङो हानायसिम होनांगौ बेखौ खावलायदों जेसेबां लुबैदों एसेब्लाबो बिथांमोना बे मेसेजखौ ओनसोलावहाय रायजो राजाफोरनो सोरबाफोर मेथाइफोरखौ एसे खननो रोङोब्ला न'फ्राव बयबो खनलाबायो गथ'फ्रा बेफोरखौ लाबो खननो बेफोरखौहाय बे जोंना जा साननाय बेखौ बुंदों जे नोंनि आवाजा मोजां नों जुदि प्रेक्टिस खालामोब्ला नों जुदि मोजाङै सोलोंब्ला नों भबिष्यत मेथाइ खननो हागोन जोबोद साबायखर सानैसिम मानोना जोबोद दुखुनांथाव जों VCDC हिसाबै माने बादायगिरि बिथांमोनहा दिनैहाय रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन दा रेजिस्ट्रेसन खालामनायल' जाबाय दा बेनिखायनो आङो सोरबाहा जुदि एसे सोलोंखानानै दङब्ला मेथाइ खननायखौ जों दामग्रा देग्रा रेडि खालामखादों जुदि दङब्ला एसे साननि सिगाङावनो जागायफैनो आं खावलायदों Ashrabari फरायनाय आरो दिनै जोंसे मेथाइ खननो सानदों हनै सानजाहा सोरांसाना फैगौ हनै सानजाहा सोरांबोगौ सिखारानो मोनसे फर्माव फैबाय नालाय एसे मोजाङै नायनानै सोलोंनो ओमफ्राय मोनसे बर'नि बागुरुम्बा होनबाथाय बयबो मिथिजोबबाय दाना जोंनि वार्ल्डआवनो बागुरुम्बा माबायदि मोसायो बेखौ नोंसिनि स्टेप लानाया बबेबा आलादा जादों नालाय बागुरुम्बा मोसानायनि ओमफ्राय दाख्लैसो दुलाराय बर' हारिमु आफादा मोनसे मोसानाय स्टेपआ बोरै जाथारनांगौ बिनि सायाव मोनसे वार्कशप बानायनानै थिग बानायनाय जाबाय बेखौ इउटुबाव मोनसे मोजां नायनानै सोलोंदो ओमफ्राय बागुरुम्बाया मिनि बाला मोसानाया
एसे गावस्रा गिनाय मिनिनांगौ ओमफ्राय सल'खौ खनफानानै मोसानाय ओमफ्राय मोसानायाथ' थिगानो जादों खिन्थु स्टेपआ मिलायाखै आरो बिनि उनाव मा दंमोन समायना दुर्गा मोसानाया मोजाङानो जादों मास्टार मोनबा खिन्थु बिराद मोजां जागोन बबेनिफ्राय बबे स्टेपआ फैयो बेखौ ना मास्टार नांगौ दे थिगैनो नोंसिना ग्रुपनि नामा मा नाम लायोमोन नोंसिना ग्रुपनि दैदेनगिरिया सासेबो माबा दोरोङारि जानांगौ ट्रेडिसनेल जेरै जोंनाव दा बागुरुम्बा मोसालांबाय बेबायदि जानांगौ ओमफ्राय ट्रेडिसनेल हिसाबै जों मोसाग्लांनायफोर दावस्रिदेलायफोर मोसानो हागोन बारदै सिख्लाफोर बिदि आरो नोंसोर खुगा मेथाइ गोदोनि दंथारोबा बेखौ मोसानो हागोन बिदिया बेखौ एलाउ होनाय जायाखै दा नोंसोरो आरो नेक्स्टआव बायसान्स मोसाहैनांगौ जायोबा केसेटजों जाखानाय नङा बयनोबो खोन्थाखाबाय आङो मबाइलजों दामनाया जानाय नङा एकदम मिनिमेल मानसि दामथारनांगोन मानसियानो खननांगोन मानसियानो मोसानांगोन
Tusakanti Saha Sabitamnisimko दिनैनि बे हाबाफारियाव जास महरै बाहागो लाफैनायनि थाखाय आं साबायखर बावो आरो बिथांजों लोगोसेनो अशोक बसुमतारी बिथांखौबो दिनैनि बे हाबाफारियाव जासमोन महरै बाहागो लाफैनो थाखाय आं साबायखर बावो आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो आश्रबारि एमबि स्कुलनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लोगो फोरोंगिरि बिथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय हटेलनि चिरां ब्लकनि सिएलसि मेम्बार मानगोनां बायद' मन्जु बसुमतारी बिथांनिसिमबो हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आं साबायखर बावो आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय अनजालि बसुमतारी बिथांनिसिमबो साबायखर बावो।